खुलुमबाय। जों सालबारि जिल्ला UPPL निफ्राय दिनै खौरांगिरि मेल लेंदों। बे खौरांगिरि मेलाव बाहागो लानो हानाय जोंनि सालबारि जिल्ला UPPL नि मानगोनां गाहाय नेहाथारि सुरेश सरकार बिथां, सालबारि ब्लक कमिटि UPPL नि मानगोनां आफादगिरि चक्रधर बसुमतारी बिथां आरो सालबारि ब्लक कमिटि UPPL नि गाहाय नेहाथारि अखन दैमारी बिथां आरो सालबारि प्राइमारि कमिटि UPPL नि लेङाइ आफादगिरि बिमल बसुमतारी बिथां आरो बेवहाय जोंनि खौरांगिरि मेलाव बाहागो लानो हानाय आंनि माने सांबादिक लोगो नोंथांमोन, गिबियावनो आङो गासैखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय सालबारि जिल्ला UPPL नि जानानै। दिनै जोङो खौरांगिरि मेल लिंनायनि गुबै जाहोना जाहैबाय थांनाय 8 आगस्ट खालि दिल्लीनि जन्तर मन्तराव माखासे गौथुमफ्रा बर' गौथुमफोरा जि बड'लेण्ड सोमावसारनाय ब्रैथि खेब माने बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव जोंनि BTR सरकार आरो जोंनि BTC नि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनि UPPL हान्जानिबो दानि आफादगिरि आरो जोंनि UPPL हान्जानि गायसनगिरि आफादगिरि मुस्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोननि सायाव नैबे आन्दलनाव बाहागो लानाय दावराव देख्रेब नार्जारि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि बिथाङा बिबानगिरि आरो बारग' MP सानसुमा खुंगुर बैसुमुतारी बिथाङा जि अजद लाबोदों, दा बेनि सायाव जोङो सालबारि जिल्ला कमिटिया जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। दा बिथांमोना जिबायदि बुंनो नागिरदों जे बे आन्दलनाव जाफुङैनि थाखाय बे जाफुङैनि मेइन माने दायनिगिरिखौ जोंनि BTR चिफ मानगेरेत प्रमद बर' बिथांखौ होनो नागिरदों बिथांमोना। दा बिथांमोननि आन्दलना जाफुङैनि सायाव जोंनि BTR सरकारा जिहेतु जेबो आखाइ गैया बा UPPL हान्जाया बेनि सायाव जेबो माने आखाइ गैया। दा बिथांमोना आन्दलन खालामनो थांदों। दा बिथांमोना आन्दलनखौ माबायदि खालामदों दा बिथांमोननि सायावसो सोनारगोन बियो। नाथाय जोंनि सायाव जोंनि UPPL हान्जानि आरो BTR सरकारनि सायाव नोजोर होनानै बिथांमोना जा अजद लाबोनो नागिरदों बे जोबोद दुखुनांथाव जादों। आरो जोङो नुदों जे दा बे आन्दलननि मुङाव सोरनोबा दाय दन्द होनानै नैबे ओनसोलखौ मोनसे माने गाज्रि मोनसे थासारि बिथाङा माने सोरजिनो नागिरोब्ला बिनि थाखाय गासै दायनिगिरिया बिथाङानो जागोन। दिनैहाय BTR ओनसोलाव गासै हारि माहारिखौ लानानै जोंनि BTR नि मानगेरेत चिफ प्रमद बर'आ जि जौगानायनि खामानि मावगासिनो दङ, बयजोंबो गोरोबनानै मोनसे माने सनानि BTR माने दानायनि सिमांजों गासैखौबो लाफानानै माने जिखिनि खामानि मावगासिनो दङ, दा बेवहाय बिथांमोना गोजोननाय गैयै दिन्थिनाया दा माने मोनसे जेबो ओंथि गैयै मोनसे माने माबाखौ दिन्थिदों आरो। दा बेवहाय आं बुंगोन जे बिथां दावराव देख्रेब नार्जारिया जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा बर' रायजो नि थाखाय आन्दलन खालामदोंमोन, बे समाव बिथाङा बहाबा गोमाना दंमोन नामा? दा बिथाङा दिनैसो मानि थाखाय आरोबाव नैबे आन्दलनखौ माने जागायफिननो नागिरदों, बे मोनसे माने सोंलुनि मोनसे बिथा होननानै आं सानो आरो। नैबे समाव आङो बिथांखौ खावलायगोन जे जोंनि गेजेराव जि माने गासैबो जोंनि गेजेराव जि जादोंमोन आगुआवहाय बे गासैखौबो दोनजोबनानै जोंनि गेजेराव गोजोन मोनसे थासारि दिनै फैनायनि लामायाव आरो बे गोजोन थासारिखौ जों अरायथा खालामनांगौनि दायित्वआ जोंनि गासै आफादफोरनि, जोंनि गासै माने गौथुमफोरनि, गासै माने राजनिति अराजनितिक दलनि बयनिबो दायित्व होननानै आं सानो, गासै इन्टेलेक्सुवेल बिथांमोननि दायित्व होननानै आं सानो। नाथाय नैबे समाव जे सोरबाया दाय होनानै बेखौ बांग्रिखबाव खोख्लैनो नागिरनाया मोनसे राजनिति षड़यन्त्र बायदि आं सानदों आरो। दिनैहाय बिथांमोना नैबे आन्दलननि गेजेरजों माखासे खोथाफोरखौ बुंनो नागिरो आरो बेवहाय UPPL हान्जाखौ दानि BTR सरकारखौ दानि BTR नि चिफ मानगोनां प्रमद बर'
लोगोसे जोंनि UPPL हान्जानि गायसनगिरि आफादगिरि दानि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मनि सायाव बिथांमोना दाय जाबसिननो नागिरबाय थायो। जोङो सालबारि जिल्ला UPPL निफ्राय गोख्रोङै बिथांमोनखौ खावलायगोन जे बेबायदि दाय जाबसिननायनिफ्राय बेबायदि मुं सुनायनिफ्राय जाहाथे बिथांमोना इयुनाव गोजानाव थायो। मानोना जोंनो नांगौ गोजोन, जोंनो नांगौ जौगानाय, जोंनो नांगौ BTR नि मोनफ्रोमबो माने दफाफोरा सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरा जाहाथे इमप्लिमेन्टेसन जायो। दा बेवहाय थानाय गासै हारि माहारिया जाहाथे खौसेयै गोजोनै बेवहाय रायजो जानायनि मोनसे परिबेसखौ मोनो आरो बे परिबेसखौ होलायनायाव जोंनि गासै माने इन्टेलेक्सुयेल जोंनि नोजोर होनानै बिथांमोना जा अजद लाबोनो नागिरदों बे जोबोद दुखुनांथाव जादों। आरो जोङो नुदों जे दा BTR सरकारा जिबायदि मोजाङै बेवहाय बयबो हारि माहारिखौ लानानै गोजोन मोनसे थासारि गायसननायजों लोगोसे बे ओनसोलखौ मोजाङै माने जौगाखांहोनो थाखाय माने खुंथायखौ खुंगासिनो दङ। दा नैबे समाव जोंनि गेजेराव मोनसे गाज्रि मोनसे आबहावा बिथांमोना सोरजिनो नागिरनाया बिथांमोननि बानबुंथिनिफ्रायनो नुजादों। दा बेवहाय बिथांमोना बुंनो नागिरदों जे माने नै बेवहाय BTR जों जे बेवहाय थांनाय आन्दलनकारिफोरा बा बर'फ्रानो जेबो माने गोजोननाय गैया ओंखायनो आन्दलनखौ खालामफिननो नागिरदों, बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। नाथाय आं नैबे समाव खावलायगोन जे मानगोनां बारग' MP SK बैसुमुतारि बिथाङा जे BTR सुक्तिनि जिखिनि दफाफोर इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ दा बेनि सायाव बिथाङा माने हेफाजाब मदद खालामफानांगौ। दा बेनि सायाव मदद खालामफानो गारै दा बिथाङा जोंनि जाखांबोनाय गोदान माने लाइमोनफोरखौ जि मोनसे गोरोन्थि लामाजों दैदेनलांनो नागिरदों, गोरोन्थि लामा दिन्थिनो नागिरदों, दा बियो जोबोद माने दुखुनांथाव जोंनि थाखाय। आङो बेखौ जोबोद माने दुखु मोनदों। आरो बेनि अनगायैबो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि बिथां दावराव देख्रेब नार्जारि, दा बिथाङा मोनसे समाव BPF हान्जानिबो दैदेनगिरिमोन आरो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बिथाङा दैदेनगिरिमोन। नाथाय बिथाङा दिल्लीयाव थांनानै दाखालि 8 आगस्ट खालि जिखिनि बाथ्रा बुंबाय दा बे बाथ्राफोरा जे मोनसे इंगितखौ होनो नागिरो। दा बिथाङा सान्थिखौ लुबैया, बिथाङा कुनु पध्य सान्थिखौ लुबैया। दा सान्थिखौ लुबैयैनि माखासे इसाराफोरा बिथांनि रावनिफ्राय नुजादों आरो बेखौ जोङो माने नुनो मोनदों। दा बिथाङा बुंनो नागिरदों जे माने आगुनि जि बड'लेण्ड आन्दलन जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव, दा बै समाव माखासे माने सुबुंनि जिउ गोमादोंमोन, जिउ खहा जादोंमोन। दा बेनि गासै दायखौ बिथाङा जोंनि UPPL हान्जानि माने गायसनगिरि आफादगिरि मुस्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांनो होनो नागिरदों। दा बे जोबोद माने दुखुनांथाव आरो एखेबारे माने गनायथावै मोनसे बाथ्रा। दा बिथाङा मा बुंनो नागिरदों, मा इंगित होनो नागिरदों जों बेखौ हमदांनो हायाखै। नाथाय जोङो जिल्ला आफादनिफ्राय जों बिथांखौ खावलायगोन, दा बिथांखौ जों खावलायगोन जे आन्दलननि मुङाव सोरनोबा दाय दन्द होनानै नैबे ओनसोलखौ मोनसे माने गाज्रि मोनसे थासारि बिथाङा ब्रह्मनि सायाव बिथांमोना दाय जाबसिननो नागिरबाय थायो। जोङो सालबारि जिल्ला UPPL निफ्राय गोख्रोङै बिथांमोनखौ खावलायगोन जे बेबायदि दाय जाबसिननायनिफ्राय बेबायदि मुं सुनायनिफ्राय जाहाथे बिथांमोना इयुनाव गोजानाव थायो। मानोना जोंनो नांगौ गोजोन, जोंनो नांगौ जौगानाय, जोंनो नांगौ BTR नि मोनफ्रोमबो माने दफाफोरा सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरा जाहाथे इमप्लिमेन्टेसन जायो। दा बेवहाय थानाय गासै हारि माहारिया जाहाथे खौसेयै गोजोनै बेवहाय रायजो जानायनि मोनसे परिबेसखौ मोनो आरो बे परिबेसखौ होलायनायाव जोंनि गासै माने इन्टेलेक्सुयेल, जोंनि गासै हानजा, जोंनि गासै माने दल संगठनफोरा जाहाथे मदद खालामलायो, आं बेखौसो खावलायगोन।